सनिया मा जाखो फैसा लाबोनाया थाब थाब थांनांगौ दा आरो सान्दुं गोसा जाबाथाय एकदम हाव हाव मोनगोन आं बांद्राय सान्दुं गोसायाव थानो हायालै आं दे लाबो थाबैनो नै लादो फैसाया थांदो ओमफ्राय अय्य मा फैसाया बेखिनिल' 150 दङ दे 150 दङ आइया बे 150 थाखायावलाय आंलाय मा मोननो हा ओरैबा बेदर जानो लुबैदों बेदरावनो माथो आधा किल' लाबोबा 100नि बारा थांखागोन ओमफ्राय बे 50 थाखाखौलाय मा लाबोनांगौ दालिसो लाबोनो ना जानाय थावसो लाबोनो ना आलुसो लाबोनो हा आरो लंपेन्ट गांसे नांगौ आंनो मा बुजियालै बेटाव नों लंपेन्टखौ उनाव बायनो हासिगोन दे दा फैसायानो गैयाना साननैनिल'सो मोनबाय फैसाया साननैनिल'सो फैसा मोनबाय ओमफ्राय सानसेयावनो 300 मोनो ओमफ्राय बाखिखिनिया अबाव बाखिखिनिखौ आरो मालाबा खरसा जानो नांबावगोन ना बेनिखायनो दोनदों आङो फैगौ सप्तायाव हाथाय खालामनो होलायनोसै आरो बेटाव दाथ' आरो दुर्गा फुजा सफैथारसिगोन मास मोननैबोसो गैबावला खोना दख'ना बायनांगोन ना गांसे बेनिखायनो आङो फैसाखौ एसे जमायनोबो नागिरदों माने दुर्गा फुजानि थाखायल' नङा ओरैनोबाबो आंहा दख'नायानो गैलाना अबावबाफोर थांबाथाय दख'ना बोराइफोरजोंनो थांनांगौ जायो हाबायानो जाबाय बुरैबायानो माखौबा दख'ना गोदान नांगौ माखौबा दुर्गा फुजानि दख'ना गोदान नांगौ बोराइफोरजों नायबा मा थैगोन नामा नङालै बेटाव थैनायनि बाथ्रा नङा दख'नाया माने अबावबाफोर थांबाथाय बोराइफोरजों थांनोबो लाजिलाय लाङोना हाबा जाबाबोथ' बांद्राय बोराइ गाज्रि थांनो हायाना दख'ना बोराइ गाननानै थांबा मानसिफोरा आरो मा सानगोन बादहोलै बादहो बे 150 फैसाखौ लानानै आं हाथायाव थाङालै बाल आरो बा नुदो गाव गावनि दख'नाखौसो सिगां सानहरदों आंनिया हौवानियादि लंपेन्ट गैया बेखौ मानो बुजिया आरो आंनियाबोथ' बोरायजोब्बायना बेटाव नोङो मानो बुजिया नोला फैगौ सप्तायाव आरो हाथाय खालामनो नांबावगोन ना दे नाङा दे आंनो नांला दख'ना गोदानखौ नांला थेवब्लाबोथ' खरसा जानो नांगोन ना फैगौ सप्तायाव होसिगोन दे आङो ओइ थेवब्लाबो बे 150 फैसाजों आं हाथाय जानो थाङा दे मना गिदिर लादों आङो लासिंसिं जुदि आधा मनाबो जायाबा कत' ग्लासिंसिंनि बाथ्रा बे 150 फैसाजोंलाय मा आंलाय माथो प्लास्टिकआवनो लाबोनो हागोन होमबा मनाखौ लांलायाबाबो जागोन दे दोनलां होमबाबो माने हरा ना बे बेदरावनो थांखागोन दे बेदरखौ आधा किल' लाबोआबाबो 100नि लाबोगोन दे ओमफ्राय बाखि थावानो एथ'ग्राब दामखा जानाय थावा आरो दालि नांला हा आलु नाङा आरो सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बेफोरखौ नांला नामा न'आव जेबोआनो गैयानो आं खिन्थु थाङा दे बे 150 फैसाजों हाथाय खालामनो थाङा फैसाया लायथां बेटाव नों लंपेन्टखौ उनाव बायनो हासिगोन दे आरो ओरैनोबाबो 400-500 लंपेन्ट मोनखानाय नंखाया खोमा आरो नों जुदि लंपेन्ट बायजोबनानै फैसाखौ थांजोबहोयोबा माखौ जानांगौ दे र' नों थेवब्लाबो 150 फैसाजों थाङा होनदोंना 100 लाबोना होफैबावनि आङो 100 लाबोनोबा लाबो नङाबा खिन्थु आं बे 150 फैसाजों थाङा दे 250 जागोन आरो 100 हरबावबा बे 250आवबो जेबो मोनालै आजिखालिनि जुगाव दाम गोसा जाजोब्बाय मैगं थाइगंफोरा ना बेदरफोराथ' बायनोनो हाया थेवब्लाबो माथो खालामबावनो आरो खेफ्रि नोङो थां लाबो 100आ 150 फैसाजों हाथा खालामनो होयो आंखौ लासिं लाजियो आं मनाया खमसे खम भर्ति जायाबाबोथ' आधाबाबोथ' जानांगोन ना आरो मा नोंसिना मानो दिनै माइ गायाखै दिनै रेस्ट लाथ'गोननो लोगोफोरा गाबोनो गायगोननो माइ गायनाय खिन्थु मिस खालामनाङा दे सनिया बेनो चान्स फैसा आरजिना लाखा नङाबालाय नोंलाय मा मावनो हा माइ गायनानै खैथिया फुनानै आरजिना लायाबा आरो थांदो माखौ बेल' नायबाय दङ फैसा लाबोदो दै सान्दुं गोसा जासिगोन लाबोनि र' मोनदों दासो आंजों ब्रा हाबा जाफैनाया मोनदों मस्लाया हा बेनिखायनो मानसियाना मालाबाबो जबरदस्ति हाबा जानाङा गोसोआनो गैखायामोन आंहा लाबोनो बेयावनो जबरदस्ति न'आव हाबसन फैयोलै थै दानियाबा थै आलारि फैसा थाइसेबो गैया आखायाव बिमायाबो मैगं बेफार खालामनोनो थांला बेथिंजाय बिफायाबो मा जाना दङबा माथो फैसाखौनो हरथाराखै साला जायनोबा गथ' फानदोंमोन बे गथ' फानग्रायाबो साला थैगारगारबाय एक्सिडेन्ट जानानै फैसा मोनबावनो दङमोन आङो 30,000 मानि दा मा जागोन दिनै सैमानि जाग्रा साला सिगांनिफ्रायनो बिबाय दङ होआ होगोन होननानै नै रखर जानाया थैगारगारबायसो एक्सिडेन्ट जानानै मा जाबावनोलै गुमा खफ्रि बिनानावखौबो बुथारफ्लांबाय बेथिंजाय साला अनसायखौ फानबाय फानखांनायनि उनावबो फैसाखौ मोनजोबासै मा जाबावनोलै नोंनि जिउआव गुमा खफ्रि
बिथिंजाय आरो गोसथोनाया फैसा बिबाय दङ रिसार्ज। आं गावगायनो रिसार्जजोंनो फैसा मोनाखै बिथिंजाय आरो बिबाय थायो। मा जाबावनो दा बिमायाबो मानो बेफाराव थांला फिसाजोआ गोमाबाय आरो बेखौनो एसेबां टेनसन लाबाय थायो नामा? जमुना आब'। मायोमोन? ओरैनोबा माथो माथोखौनो होआ दिनैलाय माथो जमुना आब' होननानै होखो? आब' नोंनियाव फैसा दङबा आंनो हरथ'नाय 300। फैसा गैया आंनियाव। दैलै नोंसोरनाव फैसा बिबानोथाय गैयाल' बुंखायो नोंसोरो। आरो मालै आफाया नोंनो फैसा हरबाय थादों ना मायो? जोंफोरनो मानो हराखै थाइसेबो? गुमा खफ्रि जाथा माथा खोथा बुंनाङा दे। आफायाबा मा बेसो मिथिगौ। माबा अबस्था जाना दङ नोंलाय मा मिथिगौ? मा अबस्थालै? मा खालि फैसा गैयाखैल' बुंबाय थायो? मा दरमाहा मोनाखैल' बुंबाय थायोलै फैसा बिबाबो? नोंनोनो हरजोबदों खोमा ना? गुमा खफ्रि जेबो मिथिया हौवानो नोङो आन्दाजनि बाथ्राफोरखौ बुंनाङा दे। आफाया आंनो फैसा हराखै आरो एसेबां फैसा नांगौ जादोंबालाय थां खामानि मावै थां हाजिरा खामला मावै थां। मैयासो मानसिफोरा नागिरसोदोंमोनलाय हाजिरा खैथा फुनो नों थांनो हाया? ओरैनोसो थाबाय थायो माथो नोंलाय? नोङो बेफोरबायदि आइ आफानि फैसाखौ नेबाय थाबा जागोन नामा? नोंबो माबा मोनसे मावनांगोन। दाथ' नोङो उन्दै गथ' नंलाना नों सेंग्रा देरबाय। नोंथ' दा गावनो खामायनो हानाय जाबाय माथो। खामायै थां नोङो आइ आरो आफाखौ लामा नायबाय थाबा मा जागोन? दोनलै जमुनायाबो दोन। फैसा एसे बिनायावनो एसेबां खोथा नोङो खोनासंहोनाङा आंखौ। आंलाय नंगौखौसो बुंदों गुमा खफ्रि। नखरादि बोरै सोलिना दङ मा जाना दङ नों बेफोरखौ नोङो फाथा लादोंना? जेबोआनो माथो थाल गैया नोंहा। आरो ना बे गोमानायखौ नों टेनसन जायाखैबाबो आइया बेसेबा टेनसन जाबाय दं मिथिबाय? मानोना आइया बिमासो नों जाबाय बिनि बिदासो। आरो गुबुनफोरनियाथ' बिदा फंबायफोराबो बेसेबा टेनसन जायो माथो बिनानावफोरा गोमाबा। नोंहालाय माथो जेबो टेनसनानो गैया। ओरैनोबा माथो नापे आगै होननानै बेसेबा लोगो जानानै जोंफोरखौ रायसियोमोन। दालाय नोंनि नापे आगैया अबाव थांखो? मानो नागिरा नोङो? माथो सानसेबो नागिरनायखौनो खोनाफेरा। आंसो मिथिगौ दुखु मोनदों ना मोनाखै नोंसोरलाय मा मिथिगौ? आरो नोंलाय बिनि गदायसो। गदायबाबो आं बेसेबा दुखु मोनदों मिथिबाय? आं सानफ्रोमबो गोसोखाङो आरो मानसिफोरनोबो सोंथिंबाय थायो आङो सोरबाफोर नुनोबो हानाय मोनथिनोबो हानाय होननानै। दोनलै नोंनि बाथ्रा बुंनायफोरखौ दोन। बेफोरलाय ओरैनो नों बुंफ्लादोसो बेफोरखौ। नाङा दे नोंनि फैसा नाङा आंनो मिथिबाय? फैसा एसे बिनायल'आवनो एसेबां बाथ्रा खोनासंहोनाङा मिथिबाय? जमुना आब' हामदोंलै नोङो डाइरेक्ट बुंना होनायानो। औहाय खोब माथो नापे आगै होननानै जोंफोरखौ रायसिनाया लोगो नांनानै। दालाय मानोथो नापे आगैनि थाखाय जेबो टेनसनानो गैया? न' आब' माथो सानसेबो गाबनायबो नुफेरा नागिरनायबो नुफेरा आरो खोनाबोफेरा। नंगौबोथ' आरो जेबो दुखुआनो गैखाया। बिनानाव असे गोमानानै दङ। एसेथ' दुखु जानांगौना एसेथ' नागिरथिंनांगौना। मा जेबो थालानो गैया। बेनिखायनो रागा जोंनानै बुंना होबायलै आंबो। बरिया आब' बिदिनो बुंनांगौ। ओमफ्राय आब' खबाइस्रि मादैया ओंखाम जाबाय? एसे जादों। मा जाबावनोलै अम्बिके आगै सानफ्रोमबो गाबाय थायोसै आइया। आङो सानफ्रोमबो गाबनाय नुयो। आब' आंबो मादैखौ गाबनाय नुबाय थायो। लैथोस्रियाबा टिल्लुखौ फन हरबायना हराखै सोंनि र'। माथो मैया मा खालामदों होननायाव ब्लगसो खालामना दोनदोंमोननो टिल्लुखौ। टिल्लु टिल्लु। आंबो दुगैनोसै र' दुगैनानै दख'ना गाननोसै। मायो आब'? टिल्लु मा खौरां? मा लैथोस्रिया नोंनि ब्लगखौ खुलिबायना खुलियाखै? खुलियाखैलै आब' खुलिगोन बियो उनाव। नाथाय दा रागा जोंना दंथ'यो बियो। मैया आंनो हरग्रोबाय मा खालामदों होननानै ब्लगसो खालामना दोनगारगारबाय। माथो बुंबावनो आरो दासिमबो एसेबां गाज्रि मोनना दङ आरो बियो। आंनि हाबाखौ ओरैबायदि जानो लुबैखाना दंखायोमोन ना बियो। औलै आब' दे गाबोनफोर खुलिगोन खोमा दे। मोनथिला आरो खुलिगोन ना खुलियाबा। आब' जुदि लैथोस्रिया एबार आंनि ब्लगखौनो खुलियाबा मा जागोन दिनै? आब' नों रायज्लायनांगोन दे मोजाङै बुजायनांगोन। दे जागोन दे नोङो गिनाङा आङो दङ ना। आङो नोंखौ दाय होआ दे आंनो बुंना लागोन। आंनो लिंनो होआखैमोन होननानै। गाज्रि मोनबाथाय आंखौनो गाज्रि मोनथोंसै। औलै आब' माथो बुंबावनो। एथ'ग्राब गाज्रि मोनगोन होननानै सानाखैमोन आङो ब्लग खालामलायनाय। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। मानो होनबा आङो दिनै ना सारदोंमोन आरो ना सारखांनानै ओरैबायदि मेंदों। दिनैल' नङा मैयाबो सारदोंमोन। थेवब्लाबो दिनै बांद्राय सारदों आरो ना। ओमफ्राय जोबोद मेंनाय मोननायखाय आं दिनै ससेल' बानायना दोनबाय आरो ना। आंलाय भिडिअखौ बानायासो सानदोंमोन थेवब्लाबो आरो नोंथांमोनहाबो नेबाय थायोना बेनि थाखाय ससेबाबो होना दोनबाय आरो ना जाबा दाजा।
ओमफ्राय लोगोफोर गाबोन जुदि सोलाबोबा हगारनोसै ओमफ्राय सोलाबाबा समफोर हगारनोसै। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना गाबोन जुदि सोलाबोबा हगारगोन बुंना दोनखाबाय ओमफ्राय सोलाबाबा हगारा। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ।